खुलुमबाय गिबियावनो बयखौबो खन्थाइ बिबार चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै 5 जुन थामहिनबा मुलुगनां आबहावा सान। बयनिसिमबो खन्थाइ बिबार हानजानिफ्राय मुलुगनां आबहावा साननि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै खन्थाइ बिबार हानजानिफ्राय मोनसे जर'खा अनलाइन बिफां फुलि गायनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बादायलायनायनि नेमखान्थिफोरा जाबाय दिनै हरनि 12 रिंगानि गेजेराव गावबा गावनि बिफां फुलि गायनायनि भिडिअ खालामना हरनांगोन। नैथियाव जायनि भिडिअआ बांसिन लाइक आरो भिउ मोनगोन बिथांनिसिम जोंनिफ्राय बिजाबनि थफ्ला बावहरनाय जागोन। थामथियाव लाइक आरो भिउखौ फैगौ 10 जुननि हरनि 12 रिंगासिम हमनाय एबा लानाय जागोन। ब्रैथियाव भिडिअखौ खन्थाइ बिबार चेनेलाव फोसावनाय जागोन। बाथियाव भिडिअखौ बे 9101638654 वाट्सएप एप अनजिमायाव हरनो नांगोन। दथियाव बादायलायनायनि नेमखान्थिफोरखौ चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।